फाथाय कतर आरम्भ खालायलायै जों 28 तारिखनि सिमिखाय सिनि अर बुबाग्रा जे सिनि मानथाय सप्ताहनि बागै सिनि बुबाग्रा जे कक रुइथां माने जे सिनि मानथाय न माया साक जे जों आं दैब नोंया माइ बसाया ताय मान मानि परे जों अर हायना हाय ताय वासा बुबाग्रा कक रुइ कलांजाक अर ब दिनि न माइ बसानाय दैब नोंनाय होनै बेलायखाना पाइपलाया हाबाय हायनि बागै पुइलावना आं अर तक दैन जतन आं अनुरोध खायनाय हायना हाय बुबाग्रा नै बागै ताय वासा जों बुबाग्रा आयुग्ला थं होनै सालायनाय हाब आंनि ताकक ताय बखौरक ताय माफा ताय आंनि साक समान रक जतन आं पाइपलाया जबानि जिबाया फारै आं तिनि अर सिनि मन्चआव आसुकजाक सिनि तिप्रा मथानि प्रेसिडेन्ट सिनि बिके रांफल दाकदना आं पुइलावनो खुलुमुं याफारो तायबो हामबाय मारो ताय खुलुमुं याफारो सिनि एडिसिनि चेयारमेन सिनि बरम गोनां सिनि ताखुगग्रा दा जगदीशनबो आं पुइला खुलुमुं ताय जबानि सिबाय ताय अर जत समाजपतिनि फाइमान जागनाय रक बरंनबो आं हानि जबानि सिबाय ताय खुलुमुं याफारो ताय अर जत फाइमान जाफायनाय सिनि TWF नि सिनि MLA रक ताय जत सिनि एडिसिनि CM EM जत MDC रक ताय अर सिक्ला बदल तंनाय रक बरंनो नि जतन आनि जबानि सिबाय ताय पाइपलाया हामजाकमा जबानि सिबाय याफारै आं कक थाइसा थाइनै न सानाय साया हनै दं माने जरा कम हायनि बागै आं थाइसा थाइनै न नरंनो सानाय जों थानसा जोंनि थानसा गुबै गोथार हंकाय जों दाम माया दं जों जतन मानो जों दीर्घ बोसोर 70-75 साल पर्यन्त जों नासिंमां याकुं बेल बायखा आं निजिबो हायनो दीर्घ आं जे IMPT नि IWT नि प्रेसिडेन्ट नंगै आं सारा त्रिपुरा राज्यनो अबनो गबगै फायो सालसा आसायनाय त्रिपुरा हासुं माननाय बखाता थैबाय जे बखारागै दं जे दिनै आं अनुरोध खायफायो संग्रामनि ताकुक ताय बखुकसो दिनै आं अर एडभाइजारिनि भाइस चेयारमेन नंगै सिनि बुखुकजों आंनि बाइकत सिनि अर चेयारमेन जों तंनाय सिनि बाइ पवित्र भक्ति आजरानि सिमि आंबो त्रिपुरी सुंदरी नारी बाहिनी खलाय दीर्घ बोसोर आं जत सिनि त्रिपुरा साद भरंनो गबगै सावो अ ताखुग्र थानसा तंखाय फेबां न मानो सिनि गोथार गलबो सैजाक दङो हासिंसो बखाल सुपानो गुबै तंखांकै गुबै फिजोंनो फियगनाय गुबै जोंनो सालसा सिनि सानमानिनो जतन रुनाय तिनि जतन जोङो सालमानखा सिनि बुबाग्रानि दैयै सालसा जों तिनि मानानि बागै नासिङै दं माने गुबैनो मियानि भारता 30 नि बिसिङैनो सिनि बुबाग्रानि अंगै सिनि मानथाय जेबो कग्रुमानि मानानि सम्भव एकमात्र सिनि बुबाग्रानि अक्तैनो असम्भव साक्षे जोंनि मानखा संग्रामनि ताकुक ताय बुखुकसं आं आगिबो जतन न गबगै फिलो खाङै प्रेसिडेन्ट नङै आं गबगौ जों थानसासे दंना नांनाय जों थानसा हंकाय साल हंकाय जों पाल हंकाय साल हंकाय जों जतन थानसा दंखाय उन खासाकानि आधुपुरिसे कलसा सात जखाकाय साल हायलै बासौ जों थानसा दंखाय जों सालसा साल हंगाय जों फुनुगै रोनाय सिनि त्रिपुरा राज्य बहरङै फायनाय अबनो आनि अनुरोध तंमानि संग्रामनि ताकुक ताय बुखुकसं जों तिनि फुनुगै रेखा तिनिनि अज साल अब एकमात्र बुबाग्रानि साल बुबाग्रानो सम्भव बुबाग्रानो सालसा फायनाय आं तिनि जत जागावनो साव सालसा सिनि बुबाग्रा दाङै आसाय साबो आसाय जों सिया तबे आसायनाय सिनि बुनिया गक्लाय माने बुनि बुमा मातय बा थंजां माने सालसा जों त्रिपुरा राज्य जय खायनाय
samung khai tong na nang nai जों samung khai se sini mantai sakai jotono success khai nai kebol jagani ta kutul baidi ang kaisa kop nono abonono onurut makhayo bud buska go bahaina ang masao tok maro rungku sar purungkai bumana abuk sarpo anu abuk kisah sarti hnoi phiaba bintok mata busaba busaro ani le abuk roi narong na tu cari maya ani khenda kam khoko se thuti nai se bandi ui thopo nara bahaina bui bata bandi chamai de nara bahaina phaidi di kamsa phaidi no kaisa phaidi dine abo tin wa khale ta bandi chamai de jema khat chamai ya thidai ta khopisi ka se chamai di hnoi ani ko bong maya pharai jat no na hai no hai ani hamjak ma chobani jibai tai khulumung ya pharai ani ko khacha thai nei asno muthaka jotna no khulum